हेलो लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय जोङो दा आबैमोनाव थांनो नागिरदों आरोना माने आं बाबानि सिटुएशननि थाखायनो आं भिडिअ लाबनाय जायाखैमोन आरो जोङो बिदि टमटमाव माने खाथि खासो लालाय आबैमोना आरो जों हाथायाव हाबलांगोन होननानै ओमफ्राय ओरै बार जालांनो इदि होननानै माने आरो माबा माबि जेनेबा बाहेराव नायलांनो इदि होननानै जोङो दा टमटमजों थांगासिनो आरोना ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना इन्ट्रेस्टेड दङब्ला जों नायलांदो आरोना आइ बाबा आं ओमफ्राय बिनु ओमफ्राय सानद्रि मोखां जों खिनि थांदों आरोना फंबाया थांला होननानै ओमफ्राय जोङो फैनानै सफैखांनानै साहा लोंखांलायबाय आरोना ओमफ्राय जों मा खालामखांगौमोन आं भिडिअ लानोनो बावदों आरोना माने बिदिनो बावो आं बांसिनानो मालाबा ओमफ्राय उनावसो मानो लादिया सानो आरोना ओमफ्राय मामामोनहा दासिमबो माने कमप्लिट जायाखै न'नि खामानिया जों दा थांनो बिदाय लालायलायबाय आरोना माने जों थांसिगोन आबैमोननिफ्राय नोंथांमोना नायलांदो जोबजासिम लखनाथ' आंनि बिनो आंखौ मा मोननाय मेसेज हरदो होमबालाय टाटा दिले टाटा नोंनि इरखौ सिनायो ओइ दा फैगासिनो आंनियाव दा मा थांबाय मा होनो गोरोमदाव सोरनि हिर होनदों नि हिर सिनायना आयो मेंग्रोजोबखानो नालाय गोलोमदै जाजोबबाय पूरा प्योर खाइथिं दं नों बायदि लानो सेथलालाय मालायनो थांनाय दं मा खालामनाय मालायनो सोरनि थाखाय सोरहाबा Kau mau di sini lain, na? Senang. Kamu semua tadi na? Iya, na, please na.
फुङाव आलासि फैगोन बेनिखायनो जोङो दा हरावनो दाउ लांफैखाबाय आरोना गामियाव न' सफैनानै ओमफ्राय ना बे माइब्रा रोसिया न'आवनो बानायनायमोन जि गोदैखामोन ना बे आरो नेक्स्ट दिना सोरांनानैमोन आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ जमायैनो खेबसेनो होखाजोब्बाय बिदि माने बेलेग बेलेग होलानानै खेबसेनो होजोब्बाय आरोना ओमफ्राय जों सोरांनाय लोगो लोगोनो फ्रेश आप जानानै जों बाहेरायाव ओंखारबाय आरोना आरो बिनुआ फार्स्ट टाइम जोंनि बाक्सायाव फैफेरदों नालाय बेनिखायनो जों बेरायहोनो होननानै जोङो बिथिं भुटानथिं फैदों आरोना माबायदि मोनदों गोसोखौ बिदि मोजां मोनदों मान होजानानै मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों आंबो इथिं नायहर खेबसे आंबो गोसोनाय माबायदि मोनदों खोन्थादो गोजोनदों बर' मानसिनाव नङामोन नालाय एसामिसनाव नालाय ओंखायनो बिहु फालि मोनबाय आरो एसामिस गोजोननाय मोनदों बिरादनो ओमफ्राय जोङो नै बिसिनावनो आलासि जाफैदोंमोन आरोना बैसागुनि दादा बाव जावहा दे बाय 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 আপনার সাজাদু ললে সাজাদু एक्चुअली जों बेहाय मानो लाखिदों मानो होनबा जोङो मोसानायखौ नायनो नागिरदों आरोना सेंग्रा सिख्लाफोर मोसादों बै बे न'आव थांबायानो ओमफ्राय बे बोसोराव दुखुनांथाव बाथ्राया बेनो आरोना बाबाया बिदि जानांबाय नोंथांमोना नुदोंना जोङो एफा मोजां इन्जय खालामबाय आरो बेरायहैबाय माबाय फैबाय बाबायाबो इन्जय खालामदों जोंबो खालामदों गासिबो फेमिलिनो इन्जय खालामदों फैनानै मा जाखो लास्ट खालि बिदि जानांबाय आरोना बाबाया सोर मिथिगौ माला मा जायो आरो बाबाया माने हाई प्रेसार बिदिनो गेजेर गेजेर जायोमोन ओमफ्राय आरो अक्सिजेननि एसे प्रब्लेम दंमोन आरोना थेवब्लाबो मोजाङानो दंमोन दा थिगानो जाबायमोन ओमफ्राय अकस्मात बे खालि जोङो बेरायनानै मानानै फैनानै ओंखाम जाखांनायनि उनावनो दसे थानानै बिदि जादों आरोना बाबाया बिदि जाब्रबनानै होदों हस्पिटालबो लांदोंमोन खिन्थु माथो खालामनो जायखिजाया दा भिडिअखौथ' होजोबथ'नो हाला नेक्स्टआव आं लाफिनगोन आरोना आं बुंनो रोंलायलांला